लुदु हिन्जावजों आथोन गेलेनाय सिगां नैबे बाथ्राफोरखौ खोनासंना लाग्रो। गाइस, मोजां मोनलायनाया खाना, नाथाय आथोन गेलेनाय समाव मेगन आरो ब्रेना खुला थाथारनांगौ। दायो नोंथाङा हमना ला नोंनि गार्लफ्रेन्डआ एसे मटि, थारमाने लोदो, अब्ला नोंथाङा नर्मेल पातलि सिख्लाफोरखौ जेरै अननाय होयो थिग बेबायदिनो नोंनि लोदो हिन्जावखौबो अनगोन ना? हेलौ मिस्टार एन्ड मिसेस। गाइस, दिनै जों मटि हिन्जावजों माबायदि आथोन गेलेनांगौ बे बाथ्रानि सायाव सावरायगोन, बेबो अननाय, मोजां मोननाय, रेसपेक्टलि आरो एसे बुजिनानै। सोलोंथाइ लानायाव एसेबो लाजिनो गोनां बाथ्रा गैया गाइसमोन। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोब, मानोना आसुखान्दा गियाना 20 जों समान जायो। भिडिअखौ जागायनाय सिगां आं गुरै खावलायनो सानोदि 18 बोसोर जायै उन्दै गथ'फोरा नैबे भिडिअनिफ्राय जानगाराव थाब्लानो जाबाय आरो नैबे भिडिअआ खालि सोलोंथाइनि थाखायल'सो, गुबुन गाज्रि खामानिनि थाखाय नङा। दे अब्ला भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो आरो गोनांथार बाथ्राया जाबाय मानिना लानाय, जाय सोदोबखौ हिन्दीआव सेहेमेति बुङो। जेबो फारागथि गैया मानसिया पातला, लोदो आरो बडि गोनांब्लाबो, बिथांनि पारमिसन गैयाब्ला जेबो जाया। आरो लोगोफोर, लोदो हिन्जावफ्राबोथ' समायना जायो। बिथांमोनखौ लुबैनाय एबा इच्छा मोनदांहो। लोदो हिन्जावफोरखौ लाजि गुसु नुनो हागौ, नाथाय बिथांमोनाबो गुलै बारुद बायदिसो, जेरै पातलि हिन्जाव सिख्लाफोरा जायो। बिथांमोननि साहसखौ बांहो, मानोना बिथांमोना गावनि देहाजों आराम, कम्फर्टेबल मोनदांहो। खेबसे साहसआ फैब्ला अब्लाथाय जि रमान्टिक केमिस्ट्रिया सोमजिगोन, जाय गोजोनग्लायनाय जागोन। समाजाव लोदो हिन्जावफोरखौ गोबां रायखोमायो, बुंखोमायो आरो बयलार बायदि बायदि बुंना लाजि फोनाङो। खायफा फिसायाबो गावनि बिसिखौ अननो नागिरा, नाथाय गासैबो समान मानसि आरो गासैयाबो लुबैनाय, हास्थायनाय थायो। दायो सावरायदिनि आबहावानि बाथ्रा। जुदि नोंथाङा फार्स्ट टाइम आथोन गेलेनाय फारसे आगान सुरदोंब्ला, अब्ला आबहावानि फारसे गोबां बाथ्रा बेरखाङो। साखोन सिखोन बिसोना, मोजां लाइट, एसे रमान्टिक मिउजिक आरो बयनिख्रुइ गोनांथार, दुगैना साखोन सिखोन जानाय। मटि जानायनि थाखाय मुभमेन्ट एबा लोरसोरा एसे आलादा जानो हागौ, बेनिखायनो धैर्य हम आरो सापर्ट खालाम। गोसो थोलायनायाव देहानि साइजआ जेबो मेटार खालामा, खालामोब्ला मात्र फिलिंसल'सो। नंगौना नङा लोगोफोर? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दायो बाथ्रा फैबाय पस्टनि, मानोना आरामानो गोजोननायनि साबि। गाइस, गोबाङानो आंनि भिडिअखौ नायो, नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। बेनिखायनो गुरै खावलायनाय जायोदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। सेथि नम्बराव दं मिशनारि उइथ सापर्ट। मिशनारि पस्ट बुंब्ला नोंथांमोना एसेब्लाबो बुजिखायो जानो हागौ। बिसिनि सायाव उन्दुना फिसाया खालामनाय, बेनो मिशनारि पस्ट लोगोफोर। बे पस्टखौ खालामब्ला बिसिनि जेरबानि सिङाव मोनसेबा मोननै गान्दु होना हो, मानोना एंगोला मोजां जायो आरो बिसिया रिलेक्स जायो। नैथि नम्बराव दं डगी स्टाइल। बे पस्टखौथ' 90% सुबुङानो मिन्थिखायो जानो हागौ, जायखौ जों बर' रावाव सैमानि पस्ट बुङो। अब्ला बुजिखाबाय नोंथांमोना, बेवहाय लोरसोर खालामनाया एसे गोरलै जायो। बिसि फिसाय सानैबो आराम मोनो, नाथाय बिसिनि जानजिनि गाहायाव माबा मोनसे सापर्ट होनो दाबाव। थामथि नम्बराव दं साइड बाय साइड स्पुनिं। जेब्ला सानैबो खायलें जाना उन्दुना जरा जाब्ला, अब्ला गेलेनायाबो गोथौ जालाङो आरो आरामबो। साइड बाय साइड सोदोबखौ खोनानानैनो बुजिखाबाय जानो हागौ मा पस्टनि बाथ्रा बुंदों। बिसि फिसाय सानैबो खायलें जाना उन्दुना खालामनाय। दायो ब्रैथि नम्बराव दं कावगाल। जुदि बिसिया राजिब्लासो बे पस्टखौ खालाम। बे पस्टआव फिसाया उन्दुना बिसिखौ गावनि सायाव लायो, बेनो कावगाल पस्ट। नाथाय लोगोफोर, आं जायफोर पस्टनि मुंफोर खोन्थादों, बेफोरखौ गोबां गुबुन गुबुन आदब बाहायनाबो खालामनो हायो दे लोगोफोर। माने बे मोनसे पस्टआवनो गोबां टाइप्सनि थायो दे लोगोफोर। खायफा बिसिफोरा साहसि जायो आरो गोजौआव गावसोरनो फैखायो, मात्र बिथांमोनखौ हेफाजाब खालाम आरो इन्जय ला। लोदो आइजोफोरजों आथोन गेलेनाया देहा मोननैजों गोरोबनायल' नङा, बेयो गोसो गोरबो, साननाय हनायजों गोरोबनाय। बिथांमोननि देहानि साइजफोरखौ लानानै जेबो गाज्रि बाथ्रा दाबुं। बिसोरनि जानजिनि साइज महरफोरखौ बाख्नायनांगौ। जेब्ला नोंथाङा बिथांमोननि देहानि साइज गुबुन महरफोरखौ
नायालाबासिनो बिथांमोनखौ अराय सम अनोब्ला अब्लानो बिथांमोनाबो गावखौनो जोबोर गोजोननाय मोनो आरो गावनि फिसायखौ जेब्लायबो नागारा आरो जोबोर अननाय होयो, जाय अननायफोरखौ नोंथाङा अराय सम गोसोआव थालाङो। साबधान जाब्लानो जाबाय। जिकुनुआनो जाया मानो कन्डमखौ बाहायथार। साखोन सिखोन थानायाव गोसो हो। आथोन गेलेनाय सिगां आरो उनावबो आथोन गेलेखांनाय उनाव बिसिखौ गोसो हो आरो गिलाससे दै लोंहो। एसे मिनिस्लु जानानै बिसिनि सिगाङाव थाब्लानो जाबाय, नङाब्ला आखाइखौ हमना ला, बेबो जायाब्ला गोबाख्रबना लाब्लानो जाबाय। बेफोरबायदि आखल आखुआ बिसिनि गोसोखौ जोबोर गोजोनग्लाय होगोन, जायखौ बिथांमोनाबो अराय सम नागिरो। अब्ला लोदो बिसिजों आथोन गेलेनाया जेबो गोरा खामानि नङा, मात्र अननाय, धैर्य आरो फुरा बुजिनो नांगौ। लाजिनो नाङा, मोजां सोलोंथाइ ला, मानोना मोजां सोलोंथाइजोंसो आबुं आरो सैथो गोजोननायखौ मोनो। भिडिअखौ एसेब्लाबो हेल्पफुल मोनदोंब्ला मोनसे लाइक खालाम आरो गावनि बिसिनोबो शेयार खालामना हो, लोगोसे नोंथांनि लोगोफोरनोबो। कमेन्ट बक्सआव फोरमाय नेक्स्ट भिडिअखौ मा बाथ्रानि सायाव लाबोनांगौ। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाख लाख साबायखर बावहरनाय थाबाय।